पार्टी थैमानि कारण के सुदु जोंखे रायगानि डिमान्ड लानानै दाबल लानानै दाउसा लानानै बुबायदि जोंखे पार्टी थैसो एक्चुअली चिनि दाबो अजरा लाइ थाङो दाबो जे जरा जों दिनेर पर दिन आगे गोबां दंमाने किसिसा जों ताव महाराजा नेतृत्व किसा मिसा दियां सरना तिरना तै फैसे किसा गोबां खैनु जायो आरो से कम होइथा जे चिनि अवस्था ताव अबनि बागै जों पार्टी जों दाबो रेगाबाय दाउबाय दाउसाबाय पीएम वाइ नु मानजों नायबाय पीएम जार्मान बाय जों राजनीति खालायो ताव चिनि भबिष्यत चिनि जेनारेशननि बयसे जों राजनीति मा खालायसि खाबोन बाय चिनि बुबाग्राबो बुबाग्रा माइम जाय अनेक रुसा बुबाग्रा बातबार रे राजा करि ए किराबो बाबुया नेता सामने होबाय नेता इनके चिनि बिजिरांखुन कुछ नेता से त्रिपुरानि विधानसभा 3टा सीट सानैतै फैमानै नेता इनके सब समाजरान त्रिपुरा राव कुमार यां बरनो कसरक से नेता ठीक है नेने ओइ जे शांति यां बरके एडीसी टुबी फेने नेता राव ओ समयबो साजा आरो तमा तो बिनाय अब नाय केतेर परबो अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल माग बरनो हुनु नेता जों बरनो तिनि सुरन माखलाय भगवान हायखलाय जों जरा पारा पार्टी फेने रावबो जों बाना आं बिजेपि खेने दाबि लानाय अमुनाय के दाबि दिनाय बयनो नो रिहारो कमिसन लानाय अबाय जों पार्टी खेमानिया दाबो आं तो नन नायखे नेता साना थाके इसरनि सालो आं स्कट दङ गारि दङ गुरा दङ एर परेबो या गायतामनि बुबाग्रानि लगे दिनै कायसा गाव सानाय बुबाग्रा त्रिपुरा राज्य कोनो किछु खायमिया इनके हां हांसो त्रिपुरा तालहा नों रियां हा पार्टी केबो कोनो काम खायमा इसकाते अबन भाई बुबाग्रा न जों 25 बोसोर कम्युनिस्ट न जों भोट दिहा भोट 25 बोसोर कम्युनिस्ट न भोट जों नायहा बीजेपी ने जों ताबो 6-7 बोसोर नायलायहा ताबो ए जों बुबाग्रा न कम से कम 5 बोसोर समय पानो रे बुबाग्रा मा खाय जों नायग्रा नाय अबसे जोंनि टारगेट अबन भाई नायदि नों तो काम के बुजियो आंसि जों सुदु रां पैसा सुजुग सुबिदा न अबनो अबखेखनो लाफोर जों भबिष्यत न वानसुक लायो जोंनि जेनारेशन साबति तो नुनो कोइलाखे आं साबति तो बैसंबा जों फैमान परफो जोंनि साबति तो अरो दंना जोंनि पाता जोंनि जगबाबु साका जोंनि सेक्रेटारि पाता निखौ बयनि जागा लामा थांमुसे नायग्रादि लामा थांके जरा पाता कागज गुनां रखे जुट जागा कागज गुनां रखे 10 लाख या कोटी हिसाब रां मान आरो बेसी मानो कोटी टाका किन्तु चिनि गुरु रखे सौमा 25,000 40,000 1800 हाय रावसे माने जागानि कोनो बन्दोबस्त करि दिनि अबन भाई जों लैंड राइट थेके पलिटिकल राइट थेके अबख्लाय जतो सुजुग सुबिदा जतो किछु जों अबनि बागै जों पायता डिमान्ड जों आन्दोलन खालाय एगा उनाव बुबाग्राना स्वराष्ट्र दप्तरनि मन्त्री खुद साका जे अतीत नरावबो नंखनाबो तो अतीत जे त्रिपुरा राज्यनि संविधान बाय बरा अबख्लायका अब बुलुइ थाका नां संशोधन खालायदो आरो जेसे गुरु सतो राजा रुजु करि किन्तु अमित शाहनो कसो गुरु राजा जी हिरि अबसे आसक जों दामरिया फान एबन बागै नन बेसी तो साजानाय मतो या तो निलाय मसे इसा नायदि ना पार्टी तो खेदि नो पार्टी खेले खेदि किन्तु जों वाइसा जरा मावान सुकाय ए जे ताबो जों मान बाय थांगा बा त्रिपुरा सरकार बायबो पार तो चिनि मानफायनि बायसे जों थाङो जों बीजेपी नफो हानजाया बा बन फागाबो काय जों चुक्ति बाय चिनि मानफायनि रेखायके जों नंबाय फंनाय जों आगे साजा बुबाग्रा चिनि मानफायनि रेखायके जों कांग्रेस बायफो थांनाय चिनि मानफायनि रेखायके जों सीपीएम बायफो थांनाय काजे मानि थांगा ता बीजेपी न केंद्र एवं राज्य सरकार वो बीजेपी नि सबसे तोर अमित शाह से साकलाय रेखायके होम मिनिस्टर के जों उनो बिसास थाका जों बराबाय ताव दं के ताबो चिनि डिमान्ड न 6 मास बरा समय जा और 6 मास दिन जों बोसोर रिया अबसोर नायने अबसे गावखे सिखाते नोंखौ मासु बानाय ओ जे 19 दफा त्रिपुरा साजायो नोंखौ कायसा दङ यां आंखौ कायसा त्रिपुरा जागमखौ मासा दङ अनो जों स्टाइक लोगो सामु गावखे सिखाते नोंना डिस्टार्ब खाया काम तां